उदालगुरि जिल्लायाव गोजाम बारग' बड'लेण्ड सोमावसारारि मावथिफोरनि मेल। दिनै 2020 मायथाइनि 30 अक्ट'बर शुक्रबाराव उदालगुरि जिल्लानि बड'लेण्ड सोमावसारारि गोजाम बारग' मावसोम हानजा मावथिफोरनि मेल खुंफुंजायो उदालगुरिनि बारग' एनडिएफबिनि मनिटरिं कमिटिनि मावख'नि लांगोनायाव। मेलखौ दैदेनो बारग' मावसोम हानजानि मावथि थामहिनबा समाज सिबियारि राकेश बर' बिथाङा। मेलाव हांख्रायजानाय आलासि महरै फारियै इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', भैरबकुन्द समष्टि इउपिपिएलनि बिजाथि गोविन्द बसुमतारी, इउपिपिएलनि बिसायख'थि फोसावदिं आफादनि गाहाय नेहाथारि थामहिनबा कलाइगाव बिधानसभानि बारग' एमएलए नाथुराम बर', उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि आनन्द दैमारि, लोगोसे भेरगाव जिल्ला बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि आफादनि आफादगिरि जों गोबां बिबानगिरि बिथांमोना बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। बे मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्लायाव आबुङै उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि आफाद दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै इस्माइल दैमारि, गाहाय नेहाथारि महरै जुगेन दैमारि बिथांमोनखौ सायख'ना आबुङै उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि आफाद दाफुंनाया जानानै थाङो। मेलाव बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो भैरबकुन्द ब्याबनि इउपिपिएलनि बिजाथि गोविन्द बसुमतारी बिथांमोना फोरमायनाय राव आरो गफुर आरो माबाया बिसनाथा हाबनाय नङा होननानै बिथांमोना दाबो फोसावबाय थादों। नोंथाङा बिनि बेलायाव मा बुंदों? बिथांमोना सिंनि खोथाफोरखौ मिथिया मा जादों मा जायाखै। दा जोंहा मोनसे हप दङ, जोंहा मोनसे मिजिं दङ कि बे ओनसोला जोंनि बिटिआरआव फैगोन आरो बिनि थाखाय कमिसन दाबाय, खामानियाबो स्टार्ट जाबाय लासै लासैनो। जोंहा फुल्लि मोनसे हप दङ आरो जोंनि बियो थांखिबो, मानोना बेयो जोंनिल' थांखि नङा, गोदो बड'फानि थांखिमोन, कनकेश नार्जारि बिथांमोननि थांखिमोन आरो बे थांखिखौनो जोङो दायो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो बेवहाय रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौ गैया होननानै आं सानो। सार, दिनै नैबे समावहाय उदालगुरि जिल्लायाव भलन्टियार फर्सनि मोनसे आफाद दानो थांगासिनो दङ आरो बेयावहाय एबसुजोंनो दाजानाय भलन्टियार फर्समोन बियो। बे समाव नोंथांमोना बे भलन्टियार फर्सनि जा केडारफोर दङ बिथांमोननि सायावहाय मा स्टेप लागोन जुदि नोंथांनि सरकार फैयो? क्लियारलि बुंबाय कि जोङो सरकार फैयोबा जिखिनि 30 बोसोरनि सोमावसारनायाव खस्थ' मोननांनाय, थैनांनाय, माखासे बेंगुरा जानाय, सम्पति माने खहा जानाय, बे गासैबो न'खरफोरखौ जोङो नायगोन। जेरैखि जाया माखासे बेबस्था खालामनायनि गेजेरजों बिसोरखौ अननायनि थाखाय जों नायनायनि थाखाय माखासे राहा लामा लागोन आरो बिनि थाखायनो दिनै सावरायदों। बिथांमोना जोबोद खस्थ' मोननांबाय, मुंख्लं न'खरफ्रा खस्थ' मोननांबाय। थांनाय समाव बिपिएफआ बिटिसि सरकारा नायनो गोबां खाबु मोनदोंमोन, नाथाय बिथांमोना नायाखिसै। ओंखायनो जोंनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जेरैखि जाया माखासे बेबस्थानि गेजेरजों अननो थाखाय, अनसुंथाइ होनो थाखाय जों दिनै उदालगुरि जिल्लायाव मोनसे आफाद दानो थांगासिनो दङ, भलन्टियार फर्सनि जाफोरा सिगां आबसुदो दाजानायमोन। बे समाव नोंथांमोननि सरकारा फैयोब्ला बिथांमोननि अनसुंथाइखौ माबायदि होनो सानदों? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारदोंमोन 1987निफ्राय, बे समाव माखासे मावथिफ्रा हाथियार दैनायबो खामानि मावदोंमोन आरो बिथांमोनखौ जों भलन्टियार फर्स हिसाबै मिथिनाय जायो। दा बे भलन्टियार फर्सनि मावथिफ्रा थांनाय प्राय 27 बोसोरसो नेग्लेक्टेड जाना दंमोन। कारण बिएससि सुक्ति खालामखांनानै जि प्रेमसिं ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बैसुमतारीनि नेतृत्वनि जि सरकार दादोंमोन, टेम्परारिबाबो बे सरकार बिथांमोननि थाखाय जेबो खामानि मावाखै। आरो बिनो 1993आव जिथिया बिटिसि सुक्ति खालामबाय, 2003आव बे 2003नि बिटिसि जितु सुक्तिमोन, बे सुक्तिनि उनावबो हाग्रामा महिलानि सरकार 17 बोसोराव बिथांमोनखौ जेबो नायाखै, बिथांमोनखौ जेबो हेल्पबो खालामाखै। अथच बिथांमोना जातिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामखो, सोरबा जेल जानानै, सोरबा बुजादों, सोरबा गुलि नांजानायबो दं। दिनै बिथांमोना नैबे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जे इउपिपिएलआ जिहेतु बिसायख'थि देरहानायनि सरकार दानायनि मोनसे पसिबिलिटिखौ नुहुरदों आरो बेनिखायनो बिथांमोना मोनसे आसा खालामदों जे सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै जोंहाबो जातिनि थाखाय नांनाय हिसाबै जोंहाबो मोनसे मोन्थाय दं, जोंबो किसुबाबो सुबिदा मोननांगौ। बे खोथाखौ सानखांनानै दिनै बिथांमोना इन्डिभिजुवेलि हारसिं गोसारना थायालासे मोनसे इउनाइटेड मोनसे माबा बानायदों, खौसे गौथुम बानायदों। बे संगठन हिसाबै नङा, खिन्थु एक्स भलन्टियार वार्कार्स एस'सिएसन बिदि दादों। नाथाय बिथांमोना ज' जानानै सरकारनि खाथियाव मोनसे गाबख'नो हायो गावसोरनि अभाब अभियोग, गावसोरनि समस्याफोरखौ लानानै। दा बिदि लाखानानै दिनै बे समस्याफोरखौ लानानै सावरायलायनो होननानैनो मोनसे दिनै बिथांमोना
हल बिटिआर ओनसोलाव नङाबाबो उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनसे कमिटि दानो ओंखारदों आरो बे बिथांमोननि बे नाजानाया थिगानो जादों खारन बिथांमोना ज' जायोबासो गावनि मोन्थायफोरखौ दाबि खालामनो हागोन सरकारनि खाथियाव नङाबा हारसिं दाबि खालामबा सरकार बेखौ गनायनाय नङा दा बिदि हिसाबै बिथांमोना जि दादों बेखौ बरायदों आरो दिनै बिथांमोननि बांसिनानो खिन्थु इउपिपिएलआव जयेन खालामनानै इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदों दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ बरायदों बिथांमोननि आफादाव जयेन खालामनाय आरो बिथांमोननि जे आफाद दादों खौसेथि खालामनो थाखाय जि इउनाइटेड मोनसे एस'सियेसन दादों बेखौ जों बरायदों आरो जों बिथांमोनखौ बेखौनो आश्वास होदों जे जिहेतु जातिनि थाखाय बिथांमोना मोनसे सेक्रिफाइस खालामबाय दिनै भलन्टियार फर्सनि एक्स वार्कारानो जा बिएलटिनि एक्स वार्कारफ्रानो जा गोबाङानो सरकारनि सुबिदाफोरनिफ्राय मोनथाय बेबायदि मोनाखै गोबां सुबिदानिफ्राय बन्सित जानो गोनां जादों बेनिखायनो दिनै जों इउपिपिएल हिसाबै बेखौनो डिसिसन लादों जे इउपिपिएल सरकार दायोबा बे भलन्टियार फर्सनि एक्स वार्कारानो जा बा बिएलटिनि एक्स वार्कारानो जा एबा आथिखालाव सुक्ति जानानै जायफ्रा मेइन स्ट्रिमाव फैबाय एनडिएफबिनि मावथिफोर बिथांमोनखौबो जों जेसेबां हायो इउपिपिएल सरकार दायोबा बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ जों होगोन जाहाथे बिथांमोनहा गावनि सेक्रिफाइसनि 7% बिनिमय मोनाबाबो अन्तत 10% बा 20%बाबो जाहाथे बिथांमोना बिनिमय हिसाबै मोननानै थांनानै थानायनि थाखाय मोनसे खाबु मोनो जों बेखिनिखौ दिनै बिथांमोननो खोथा होबाय आरो जों निस्सय सरकार दायोबा बे खिनिखौ मावफुंगोन To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel, please subscribe and click on bell icon. Thanks.